Tiba-tiba mar buru masih nai. Kopro masih nai. Coba kotor coli nai. Coba kotor coli kha. Coba kotor coli nai. Coba kotor coli kha. Long live. Long live. Satro-satri long live. Long live. Satro-satri long live. Jong nayo Roman script. Jong nayo Roman script. Roman script masih nai. Coba kotor coli nai. Satro coba kotor coli nai. Mereka satro kotor coba kotor coli nai. Script mari nai. Roman script mari nai. Roman script mari. सारा त्रिपुरा न तिनी रोमान स्क्रिप्ट नितै पूरा स्टेप टू स्टेप जागाव जे लोकेशन दं माने आ जागोन लामा अवरोध खलाय दंगो गाय अ जागाव चिनि करबुक सब डिविजन बो कायसा खबजाखा इनके अर जों पूरा चिनि मेन करबुक जागोन जों लामा अवरोध खायका गोबांमा गारि मा फिरका गे चिनि बेबसा खाने रक फायजा ऑफिस सब रक फायजा बरंनिबो जों बेक खलाय रहरका गे ते स्कूल स्पेशली जों स्कूल चिनि करबुक सब डिविजन नि स्कूल नो जों नायो जे स्कूल प्रॉपर्ली बट टंथों तामाने इनके जिराय रंनि भबिष्यत चिनिबो भबिष्यत अम आनिबो टाखुक बुखुक बुसा बुतै भबिष्यत अंनाय जतनिनो तंगो बरक चिनि कक बरक मादार टैंक जों ताबो रोमान स्क्रिप्ट 1968 सननि सिमिक जों सानै फाइलाय माने दिनै 2024 ताबो बीजेपी सरकार फाइ ताम खायका जोंनो अ रोमान स्क्रिप्ट परीक्षा जोंनाय क्लास माध्यमिक के 12 अबनसे बर बड खलाय रसिबो अबने तै चिनि टीएसएफ रक टीआईएसएफ रक बरक खा दुजाखा चिनि अक्रा बदलबो दुजाखा चिनि खुद हा बुबग्रा बखुद फाइसाका अमक तुतेले साया अमनो जों एक्सन नाना नांनाय जों जतनो लोको सुरु अरनिया सारा त्रिपुरानि चिनि कुंथाय बारानि भबिष्यत टिम जों तिनि निनि आनि हिनै जों काटि तंखांकाय अमते ओंया जों चिनि रोमान स्क्रिप्ट चिनि दाबि मायासाक चिनि तिप्रासानि जों दाबि मायासाक जों फाइट खायनाय ते खायबो थानाय दरकारांके जों थैरनाय थैरो माने जों ओंयाके जों गुलि जाना फान जों गसु चिनि कुंथाय बारानि बागै चिनि सारा त्रिपुरानि बरक चिनि बुरा बुरि अग्रा जाग्रा बरक पारानि चिनि लुकुरक बरनबो सायखनारथों चिनि बुबाग्रा चिनि टीआईएसएफ रक चिनि स्टुडेन्ट चिनि नायकुलनाय रक बरबो अमनि बागै पुरा चबा नांलाय दंगो अ चबाव जोंबो अक्रा बदल बुमा बदल जतन फाय वाइटिएफ जों जतन अर फायमानजा फायका चिनि अक्रा चिनि यं हामसिं दंगो चिनि लिडार कुमा दंगो जत अर जों चिनि करबुक सब डिविजन जे मेन पूरा बरक लुकुरक जों जतन अर फायमानजा फायजा हा सुरो चिनि करबुक या पूरा चिनि त्रिपुरानि चिनि एडीसी एरिया पूरा जों कुंथाय बारा अमले चिनि रोमान स्क्रिप्ट जों थैयासा कुसुंसा जों ते बोसोर तंनायबा 15-20 बोसोर तंनो 30 बोसोर तंनो थैथ थांनाय जों अ थैया सनि सिगांनो जों खाय कलांनानि बागै जों ताबो खाय कलांखायसि चिनि ओ चराय बोसारक बरक थाङै कक बरक बाय मा सुनाय विधान सभाव चिरि खक लायका रोमान स्क्रिप्ट तै बुको चिनि त्रिपुरासानि एमएलए बीजेपी ओ तंगो मन्त्री तंगो खायसा दा कक साका मिया प्रो न्यूज नगो बीजेपी ने खाय खरकसा खरनि साय तंका बड खायकेसि साव तामनो बड खायनाय नरक त्रिपुरासानि बागै मुंसासि सायाकु ताम साका नरक मन्त्री एमएलए चिनि कुंथाय बारानि बागै मुंसा चुक्ता साका साया गे नरक तुममानि बागै नरक न संगिर हरकाबा पदनो आसक्ता किरिदि आं तावफोन कयनाय बुबाग्राबो साय दंगो नरक खरनि खरताम त्रिपुराम थाव नरक जदिन पार्टी सबाय फायकांके बीजेपी सरकार तिनिनो गेरगो तिनिनो त्रिपुराम थाव नरक जे फाइनाय नरक मन्त्री जाफायदि एमएलए जाफायदि साय दंगाबले नरक वानसा एरिया वो नरक कक्स सायमेया हायनि बागै जों नायो चिनि त्रिपुरा सरकबो बुसि सिदि ताबो बुबाग्रा तामसा अक खायजनो चिनि मान काके जों जे पार्टी पन खायदि क्लियर साव हामबाय आनि सातायले हायनो जों चिनि मानथाय रोमान स्क्रिप्ट जों मानथों अमन आनि नायो चिनि अकरा दं बबो थायसा थायनि सायखना अच्छा ते केसो सुना